खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 16 जुलाइ 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायै एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ द हिन्दु वाइडस रिमेरेज एक्ट सान महरै फालिनाय जायो बे साना रान्दि आइजोफोरनि हाबाखौ गनायनाय द हिन्दु वाइडस रिमेरेज एक्टआ 1856 मायथाइनि 16 जुलाइआव बारहोजानाय मोनसे आयेन ईस्ट इन्डिया कम्पानि खुंथायनि सिङाव भारतनि गासैबो आवथायाव रान्दि आइजोफोरनि फिन हाबाखौ आयेन गोनां खालामदोंमोन कलकातानि संस्कृत कलेजनि प्रिन्सिपाल पण्डित ईश्वर चन्द्र विद्यासागरआ बे आयेनखौ बानायदोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ फ्रेश स्पाइनेस डे नेशनल एटमिक वेटारेन्स डे आरो आर्टिफिशियल इन्टेलिजेन्स एप्रिसिएशन डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन